जों पहिला सिगां बाग्लायारि सिभिलिस बिस रामचन्द्रघाट विधानसभा केन्द्रनि बाग्लायारि सिभिलिस कर'ना भाइरासनि तै जे सारा देश तै चिनि राज्योआव जे लकडाउन चलायदोंमोन आबनो तैयागुबै लिग्रा खांग्रा गोबां बर' मोसाया मानोया आं दंबायखा बनि बागै जों पार्टी आइपिएफ तिनि तरफ থেকে हाइथाय जों दिनै गोरों गोरों जागायाव थाङै चिनि बर'फोरनो जे मानसा किसा मिसा माइरं तै मैखोथों रक जों बाग्लाय थांगौ हाइखे बागते बागते जों फाइसा पाइका tabuk tui hasing edi sibliso tui hasing edi siblisni o nolong kami tei tinguria school जों mo haike tabuk baglai tongo जों omo haike chini borokno khairok mani karon lockdown ni bagi kwbangma daily labor khai tongnai rok din hajira khai tongnai rok kwbangma samung rok manthokliya bazar sodayo thangmanliya thangpano nidishto somoy time bound khai rijak boni bagi onek jongjalo tongma bai chini borokno khairok lai जों पार्टीनि तरफ থেকে अमा हाइखे जों बरकनो 7 केजी 10 केजी 12 केजी अमा हाइखे जों रेशन कार्ड थगियाखै परिवार थगियाखै जों अमा हाइखे माइरंक बागलाय दङ आइनरकनो खुनाव जागाव जों दिनै हाइनो काति हाइसिं एडिसिबिलिस एमन बाबे चिनि बरक खरैजा एमन सामुं खायना बो सामुं मान थगियाङै दङ तारपरे बुइनारो हाजिरा थाना बो हाजिरा मानियाङै दङ आबनि बागै अमा हाइखे पार्टी रक सिद्धान्त न हालाया खलाय जों गोबांमा बरकनि साहाय्य खालामनायनि बिसिंतै जों अमा हाइखे पाराव थाङैयाखै प्रतिति पञ्चायतनो जों 17टा पञ्चायतनो जों बागनाय आबनो कारिबो चिनि कयेकटा बर्तली खवाय ब्लक नि आन्दाराव तारपरे खास कल्याणपुर आबो कल्याणपुर ब्लक नि आन्दाराव आरो जों थांनाय अमा हाइखे जों चिनि बरकनो आलु रक मैखोथों रक गैयाखै माइरं रक गैयाखै बागलाय दङ सेनो खना गोबांमा खायरक सुरु कुइनो आजे माइया इनकाम खाइमै आङै दङ आबनि बागै कर'ना भाइरास बेलायखे किरिमा सिंसा भाइरास आबनि बागै सारा विश्व गोबांमा प्राय 40,000 ताबुक थै दङ सारा विश्व आबनि बागै चिनि त्रिपुराव खरक सापानो अंगियाखौ बेलाय ईश्वरना हामबाय मारियो हाइपानो तै 14-15 तारिख जेसुक जरा चिनि लकडाउन 14 तारिख जरा दङ 14 तारिख जरानि बागै चिनि गोबांमा चाथाइ रक जरा मते जों पोसगै मानिया आबनि बागै सरकार बो चिनि त्रिपुरा हास्ते हापां गोबांमा पदक्षेप नाहारै बीपीएल लकनो 50% सारि बै ताबुक रि दङ तै अम हाइख्ले जरा काट करिखौ बरकनो बो जों आलादाभाबे डिएम अफिस एसडिएम नि हयते खबर मानखा जोंनो बरक साहरया कोई बरक न बरिनानि बागै सेबसाब खाइ दङ तै अम हाइखे एनजिओ खाइ दंनाय बा गोबांमा राजनैतिकनि बेदेक रक तै गोबांमा आरक्षा दफ्तर থেকে सुरु खाइ गोबांमा हास्ते हापांनि सेबा सेबक बदलक बरकनि जे मानथै सुबालाय दङ अम हाइखे गोबांमा पञ्चायत जों रलाय दङ आबनि बागै जे मानसाक जों सुबाय थांनाय म कुनु सरकारिया म सम्पूर्ण एकटा